যারা মিডিয়াनि बिथिंदिफोरा आं खायसे बरक जारा आं हाय जनगण बा जारा मबाइल कत तुई दंनाय बरकनो आं खायसे कक जारा मुजुक माने हायसिन जा कायसु ओ जागाव खायसे काहानि न नगुइते आनि र जे मिया फन गथना नगुइ के बसा हाय मा माइसे सावै काहा के जन साधारण न फुनुक सिनाय सेरै गबैनो फुनुक सिनाय हिजरि थांखांके आसल नग ओंजांनाय बनि नगनि नग फांनो थाइसे थाइनिफ्रानो फक बाहायबो आसै बिसय सोंगै जदि प्रचार खायखांके ठीक दं मानिता तो पानो बरो हासो हम ताइके सेरैनो नाइलिया निजेनि इच्छा मतो हायकेनो साक सिमा हायकेनो प्रचार खाय किलका अंकांके और जागा वासो बयावनि तो वासो मावो आनि सो नम ताइ बिति लुखलाइबि बरकनो अन्य रकम बुझिबानि चेष्टा खाय दंमोन हाय बुकाबानो नाय दंमोन हाय रक के आं प्रश्न काजा उदार जागावो अंके आसले दारा और जागा आं कोनो अमतायनि बाङै इसे खायमोन माने खाया कारण और जागा आं बान्था खाय दं आनि बानो आं बप्र बिथिर बत आं सामने अंके आनो बरक सोंखांके सटिक मतन साइ खोना मखां साइ आनो सोंखांके आनो खामो इंखांके आं तो आव बानो बिथिर माने सिक्रिखो ओ बहाय बिथिनता इंके बहाय पहिलासो गां सेमावसो सादा बिथि कासे रलाय दादा भाई सादा बांथलानि सादा कोना थैने गुरा थैने जनो बिथिरावै सादा खाव फाल पारिले हता इंके बनि परवे ताबोनि अंखांके मोनसा बिथि बाथाराव लायासो इंके कथाय आफ्रोपासि ददियो तय फाजे बन्नो ज और हाव बिसार थांखांके बो जरा बिसा सिवातै पातै वाइ दङ का आसो बिसाले दंनाया ना ब्ले बिथि जदियो आं तय फेमेन दं फाननो दा नफ्लावबा इंके जों तो रये तो जों सि दङ रया कारण खांके बाहाके और जागाव द मेडिसिन फानो खाना आं सिरया आंखो बाहाके मेडिसिन ले और सफाय मला आनि वा समके बसि इंके जों जदि पाइतो मन तो खांके तो आंबो साइ माननाय आं सावनो ब्रनो आंबो हायनो अमतायके जों के रगा मोनसे हाइन खाना आं सामावो इंके बनि सिगाङाव सालसा वातैबो बरफ आमो कथर क्लाइबे किसा रयथां हा नक्ला सिद्रके इंके आफ्रोबो आनि मक सानि तै बायसे ताबो पासाय दङ इंके आफ्रोबो बालु सिद्रके ओमो तै वातै वाला हांके आफ्रोबो जदिबो तंखांके वा ओमो साका पाला तंमनि आं माने कालार ननि मान आइतनो कालाले बेनि फायका बन दस आंखो वा समो मुनैसो खाइ फायखांके वा सौथायखलायबो सत्य प्रमाण दङ न मुनैसो दङ जों दङ हायफोनो मुनैसो जोंनो मताय सागर हमाबायनो जों दङ इंके कुसुं तिनि दिब्रासात जतनो मतायनि बंश रय जत सिनिबो सिरिनो दैनो जों मताय आतायरावबो थांलायो ताबो सागरा दंलायो इंके अरनि बिसिंते आं मतायनो माने या हायबैया माने थिक आं ख्रिस्टानबो मानेबो मुस्लिमबो मानेबो तिनि सनातन धर्म न मानेबो तो पना आं तो सनातन धर्म न खाय दङ हायबोनो और जागाव आं कोनो और फ्रायसाके आनि अमो ताबो आमाति परिसरनो खुनुमानि बिसिं दैनि तिनि और अमतायके पाफाय हिबो आं हमाया इंके साइन्टिफिकनि बिसिंते वा सयबो हायनो ओ बाहायके और हाके कालार फायखा बनबो आं प्रूफ माया सारा हायबो हसमया कारण अमं खांके जारा जनगण नायै थांनाय बर' रावनि खुबनि जानि जाजा खाकामनि कक्सि आनि खाकामंगले अमताय मताय और थै पामानि आयं टाइमनि और थै पाला हाय करकनि ले ताजर तिलानि बुकावले वा समले करे हाय खाना हले वा सम ग्रिदा इनका आयं ते कायसा साइन्स न वा सम नायनि खांके आं माने माने ठीक न अम कायसा मेडिसिन जिनिस हायबोनो ओ मेडिसिन जिनिसले आनि नखलावले आं सिरय आंके बाके फायलां आरो बते केसे वाना मासिंसा इनके जदिवा आं आगे तंगै तंखांके थांनाय वापियोले तानि पालि आंला आं लुकलंनि थानिवा गता माने मुसुमानि के थिनो जे कोनो जागा व ताको नेनि जुग जे कोनो जागा व जे कोनो रिपोर्ट जे कोनो दिनि मीडिया तो दिनि मकल न नुरनाय जोंनो सिरनाय से हजागो একটা भारतनि संविधान आइन अनुसार बोसोर 2000 बक्स कायसा हजाबै दं भारतनि संविधान कायसा
pilar sing hoda itamu ke जों जन सारानबो आसु ससियेल मिडिया no बिसास खाय तान जुगो नाय तंग खांके तिनि जारा सिक्ला सिक्ली जारा जत मीडिया पार्सन बररो स्मार्ट मोबाइल पे दंनाय बररो बेसोरबा जे कुनो जिनिस न क्लोज खाया खसका जत सेरी गै बाहाय नुयाव नौमानि बायानि साबो सिवानि नांनाय अर जागाबो बाहाय आसै बिसय इनखा बर्तमानि बै अर फायखा पूरा डिटेल सिसावबै सख्रबै सब पायाबो दे कुनो दिनो अमताहाय जत लुकुरावनि थानिबो कुनोवान ता साइ थलांथों अमताहाय जाउता कारण अर जोंगौमा जों हायजन साधारण नो खांजोनो बिसासनि थाङो आसकेनो बिसास मिडियानि थानिबो तानो जुगो इंगे आ जागाबो हायानो ता फुनुंलांथों बे सत्यकारे जों बिसास खायनि जा बननो बेसेबा फुनुवानि साइ थलांथों माहो कारण जों दा या फट दंखांके ओ दा वानो उतनायमेवो बरो उतनाके थैयो किन्तु मोबाइल बुथिक तानि जुगो अमताहायनो जों काहानमा व्यवहार खायथानि जिनिस नसि हायाव व्यवहार खायथांके दिनि बर सखनेबा ता कायसा नौमानिया जखन दिनि सोशल मिडिया ताबो कग्राउन्ड मिडिया कोमा हायमा बायसिसों ताबो उसुग्रा दै सिसाबो ओंखांके सानिरावनि कारण निरावनि हाय मिडिया रक तमनि हाय बैदों दादारा जत दिदिया किन्तु सटिक न जत न फुनवा नांनाय बसि बरं मुनिसनि लामा ओंखांके जोंनो बि हायानो फुनु खांके जों सादान हायाबो मिडिया पार्सन जारा जों आं कोने न जतनो पहिलासका नायै नगै सुख्रबै पुरा ठीक ठाक के साया सारा निजेनबो खानो मुसुकमो निजेनबो खावा हाय खागा खांकेनो हाय पोस्टा खालांथों कारण ताबो आं साइथांगा आनि सानि न कोन साउन क्लाय जरा अमदाय इंतांगा फास्ट डेसमे आं सुसिया भाइरल ता खायदिया आं जतनो सागा किन्तु जानि जाजा या फो एंड्रॉइड मोबाइल बा भाइरल खायके बिखा ठीक हाबन तथ्य प्रमाण नागिरा दि बस सामने कौरे साया आल तका बहाय ते खरकसा मेडिसिन अम नि सियाके खायो कारण ब्रक सिलियानो बांगै अमताय ngै थांखा আসলে ताबनि जुगो एमन के सियाबो तंख एमन के सिजा उतंख नकेबो साइजों हि हसावमै हायखलायबो तो फाना तथ्य नाय नागिरा दिनै तारपरे वइने मिडिया ओ भाइरल खानि इंखांके खायदि हायसि आनि थानिओ ताबो आंवा सयमा उदारा आं अमताय एकदम तांसानाय गरि बरक आं मुखुं साराव दंगौ आनि या फरां करै आनि सागो मान सन्मानले दंले ना दारा आनि सागो मान सन्मानले दंले आनि थानिओ आं मुंसा खायमा करै मा करै एमने भाइरल इंथांखांके आनि सागो बेखौ आमा अन्य रकम वासक थनाय दिनै मतायनो बिसास खाया अमताय भाइरल बै जे सिजानो जाक अमताय खाय थांगो जनगण बुका बानो नायो अमताय बेखौ वासक थानाय हताबा एंगा अमनो आं मेसेज सुरन मुसुगो कारण आनि और दाव कोनो मान समो अमताय खाय आं या फंथिनि साजा तो फाना भाइरल खाय रबाय खा दसकां जेसुनो समयो अमताय फेक जाते अरनो फेक अरनो रियल अमताय जारा ता खायबेलंथो वासो सुसोबैनो एखुनो भाइरल खायनि खांके हाजार बार इनभेस्टिगेशन खायलंथो किन्तु फ्रक्सने मान सन्मान रां बुजातिनि 1000 पाइप खोना कथां तो 2000 आदैना माव किन्तु बराव मुनिसनि मान सन्मान वासा थांखांके कुनो दिनो ते रां पैसा बैफोर पायना माया आं गरै फाने आनिबो मान सन्मान दंले बरा आनो कक थाइसा सिंगा नामनो यादेबा जारा जे कुनो भाइरल खाय खसकां तिनि ता पर्यन्त बरा फेसबुक गोबांनो बरा साप्लाय खाय दं खायबो आनि मुखां अमन नंनि नखां बनि खुक्सि हि थाइबो बरखौ आनो इन्टारभिउ नामनो स्क्रि खबले अमन आनि कक्सर मन कारण जे कुनो जागानिबो कायसा खायमेन गरै सागो गोबांनो पानो बैबै खा हाया अय रकम वा बाबे जाग थांखांके सानि मान सन्मान बायथाय देबा जे सानि मान सन्मान आं जे जागा तंथों आनि रां पैसा बरखौ एफान आनिबो कायसा बरम मैसा तागो तंग मान सन्मान सम ताय रंके तो लेकिन वा सजाने हायखलायो दा आको के निनि मु खैता महा दा आनि मु उनके दयना मोहन जमातिया दयना मोहन जमातिया ना दा आको हामबाय नों जेता अबो खायमेनि बागै बेलायना हामबाय जरारि माने हायसि दा जारा कोन हामबाय